खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सानसेखालि महाभारतनि जि कर्ण बे कर्णआ इसोर भगवान श्री कृष्णनि सिगाङाव गावनि दुखुनि बाथ्राफोरखौ फोरमायबायदोंमोन। जेरै बे कर्णआ बुंबायदोंमोन जे आं जोनोम जानाय लोगो लोगो आंखौ बिमाया दैयाव गोजाव होना हरदोंमोन। आङो जेब्ला एसे देरनानै शिक्षा लानो थाखाय द्रोणाचार्यनि आश्रमाव थांदोंमोन। बेयावबो आंखौ क्षत्रिय नङा होननानै आंखौ माने शिक्षा लानो होआसै। जेब्ला द्रौपदीनि माने स्वयंवर जादोंमोन गोदोनि दिनाव राजाफोरनि फिसाजोफोरखौ माने मोनसे एग्जाम रखम लायोमोन, इन्टारभिउ। जेरै आजिखालि जों साख्रि बाख्रि लानो थाखाय इन्टारभिउ होनांगौ, बिदिनो गोदोनि दिनाव राजाफोरनि फिसाजोफोर हाबा हरनो गोनांबाथाय गासै राजा बंसनि मानसिफोरखौ लेंहरनानै बेयाव माने माबा मोनसे फरिखा नायोमोन। जेरै बेयाव मासे ना गोजौआव गिदिंबाय थादोंमोन आरो बेखौ माने सिङाव मोनसे दैनि आयना रखम बानायना होदोंमोन। बे दैयाव नायनानै गोजौनि नानि मेगनाव माने धेनुजों गावनानै फोनांनांगौ, बेफोरबायदि। आरो बेयाव अर्जुना पास जादोंमोन। नाथाय बै कर्णआबो बैयाव माने बाहागो लानो थांदोंमोन। नाथाय बिखौ राजा बंखनि मानसि नङा होननानै, जायहा बिमा बिफायानो गैया, बै मानसिया बेयाव बाहागो लानो हाया होननानै बिखौ होखारना हरनायसै। बिदिनो गोबां दुखुनि बाथ्रा बियो इसोर भगवान जोंनि श्री कृष्णनि सिगाङाव बुंबायदोंमोन। बिनि गासै बाथ्राखौबो खोनासंनानै श्री कृष्णआ बिखौ बुंनायसै, जोङो बे बुहुमाव जोनोम जानाय लोगो लोगो दुखु खस्थ सुखु मिनिनाय गासैबो जोंजों फैफाजोबखायो। बेखौ रावबो दानगारनो हाया। आंखौनो नाय, माने इसोरा गावखौनो बियो बुंनायसै, आंखौनो नाय, आङो जोनोम जादों जेल सिङाव, जेराव आंनि बिमाया कंसमोन आरो बियो आंनि बिमा बिफाखौ जेल सिङाव बेसेबां बोसोर दोननानै बेनि उनाव आङो जोनोम मोनदोंमोन बे जेल खाना सिङाव, कारागार सिङाव। आरो जेराव आङो उन्दैनिफ्रायनो बिमा बिफानि अननायखौनो मोनासै, जेराव देरनांगौ आङो बेलेग जायगायाव थांनानैसो आङो देरहैनांदो। उन्दैनिफ्रायनो आङो इमान स्ट्रागल मोनदों जिबनाव। जेराव आङो लेखा फरायनायनि टाइम, बै टाइमाव आङो मोसौ गुमनानै जादों। जेराव आङो देरनो गोनां समाव कत अखुर कत रायखसजों आंखौ माने बुथारनो थाखाय माने नाजाबाय थादोंमोन। गतिके दुखु खैफोद बेफोरो जोंनि जिबनाव फैखायोआनो। गेदेर खोन्थाया जाबाय बे दुखु खैफोद आफोदखौ जोङो माबोरै माने बिसोरो बे खैफोदफोरखौ जेन होनो हायो जोङो जिबनाव। माबोरै जोङो बेफोरो खैफोदफोरखौ माबोरै बारग'लांहोनो हायो खोब इजियै, बेसो गेदेर बाथ्रा। दुखु खैफोद आफोद बेफोरो बयनावबो ओरैबायदि मानसि जेरावबो मोना जे सोरहाबा दुखु गैया। सोरहाबा फैसा दोङोबाथाय, रां रुफा दोङोबाथाय बिसासो फिसाला गैया, फिसाजो गैया। सोरहाबा फिसाजो फिसाला दं नाथाय बिमा बिफाखौ नाया। बिदि गोबां रोखोमनि दुखु खैफोद बयहाबो दं। नाथाय बिदि होननानै जोङो बैफोर बाथ्राखौनो हमना लानानै जोङो दुखु खालामबाय थाबा खामानि जाया। जों जिउआव दावगालांनांगौबाथाय बैफोरखौ नेवसिनानैसो जोङो दावगालांनांगोन। बेफोरखौनो माबा मोनसे खैफोद फैदो बेखौनो जोङो सानै निजेखौ माने बिराद टेनसनाव खोलिबाथाय बे आरो बांसिन गेदेरसो जालांगोन। बेनिखायनो जिउआव जि फिसा फिनला एसे एला जि दुखु खैफोद फैयो बेफोरखौ जोङो माबोरै बेफोरनिफ्राय बारग'लांनो हायो बेखौसो जोङो नाजानांगौ। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय
आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।